गामियाव सिल्पि ब्रह्मथानि पार्ट अफिस बदंखायनि थां दङ बानाना फिसारिनाय दिनै टिडिएफिसनि इएम सार अन्नदय बर्मा एखिनो बानाना फिसारिनाय Bubagralo. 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 Diplomatalo. YTL. DWL. Sarmel. Bubagralo. Diplomatalo. Bubagrake. Diplomatake. आसारामबारी विधानसभा केन्द्रनि बिसिङाव हालिग्लेङावमोन कला बागान हालिग्लेङाव दिनै चिनि टिप्रामाव थानाय गेसा खमखम पार्टी अफिस जों फियखा दगलाम अमो प्राय 50,000 खरचनि बिसिंखौ बदलनि बर'खौ कन्ट्रिबिउसन दलायो गाहाम आरो सिमेन्टेड पिलार रुई खूब नायथावखाय टीन जिंदाल कंपनी टीन रुई खूब गाहामखाय स्लामजाखा এবং अरो मो ऑफिस बिसिंखैनो पूर्व तकचाया बा मो एलाका गानागिनि नाइलाबारि आरो बर' थांलाय सुथायफोर ऑफिस बिसिङावनो चिनि बदलनि कक्लाम जों जाब्लायनि अरो दिनै फियखतानि दङ चिनि ऑनरेबल इएम अनंत बाबू आनी गाना नासुकजा कोई डिस्ट्रिक्ट कमिटी जोंनि प्रेसिडेंट राजेश बाबू जोनाल वाइस चेयरमैन खगेश बाबू दङ सब जोनाल चेयरमैन सुभाष देवबर्मा दङ कला बागान जत आदं आदम खाजा देवबरबो दङ आदम जिक्संगर उपस्थित म पार्टी ऑफिस जों बे बाहायलाय गोबां जायगा फियखनाय टोटाल एरिया दलनि कन्ट्रोल टनिक जनगणनि सामु और ग्रेटर टिप्रालेंनि चबाना डिप्लायमेंट बायदि जों जायगायाव हामबाय।